वेलकाम टू माय यूट्यूब चेनेल आंनि रहित दैमारि यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायलायबाय। मानो होननानै बुङोब्ला आं दिनै सुक्लाइ नावकाटा पार्कआव थांगासिनो दङ। जोहोलाव पुरि पार्कआव नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव। बिदिब्ला लेट्स गो। लोगोफोर दिनैसो माने आङो नावकाटा पार्कआव माने थांनो नागिरदों आरोना। जोबोद समायना माने बिउटिफुल जायगाफोराबो जोबोद समायना। नायबानो माने नायफ्लांबाय थाथावना माने फट' सिखांनो लुगैखायो आरोना। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। नै लोगोफोर बेफोरो माने सिनारि बिफां आरोना, लारि लारि गायनानै दोनदों। माने ओरैबायदि समायना नायबाबो नायग'हायै लारि लारि बिफां सारि सारि, बिथिंबो बिबार बिथिंबो सिनारि बिफां, माने फैनोनो बायो आरो न'आव। माने आङो बे सिनारि बिफांखौ जोबोद नायफ्लांबाय थादों, माने बेयावनो भिडिअ'खौ लाफ्लांबाय थादों आरोना। माने आङो सिनारि बिफांखौ जोबोद मोजां मोनबाय, माने बेयावनो आङो थाफ्लांबाय थाबाय, माने भिडिअ'खौ बेयावनो खालामफ्लांबाय थाबाय आरो गुबुनथिं बावगारनानै माने बेयावनो भिडिअ'खौनो लाफ्लांबाय थाबाय आङो। माने जायगाया जोबोद समायना आरो आङो नैबे जोंनो थाफ्लांबाय थाबाय, माने भिडिअ'खौनो लाफ्लांबाय थाबाय आरो जायगायाबो जोबोद समायना, माने जनानै थाबाय थाथावथाव। बारहावाफोराबो जोबोद मोजां, गुसु बार बारो। नोंथांमोनाबो खनसे फैनानै नायदो आरो माने आरो आङो नेक्स्टआव फैफिननो सानदों आरो बे जायगायावनो। नेक्स्ट माने उनफोराव फैबावनो सानदों आङो, माने बिबारफोरखौनो नायनानै माने गोजोननाय मोनो गावखौनो। माने नै बिबारफोराबो जोबोद समायना, माने नायब्लाबो नायग'नो हायो, माने समायना जानानै दं आरो बेयाव बिबारा। बे नावकाटा बे जोहोलावपुरियाव माने जोबोद समायना समायना बिबार दंसोगारो होननानै आं मिन्थियामोन। माने दिनैसो थांनानै जोबोद समायना समायना बिबार नुबाय। माने नै बिबारफोराबो गुफुर, माने बायदि बायदि गाबनि कालारनि जानानै दङ आरो आं बेखौनो दिनै जोबोद गोजोनदों गावखौनो, माने जोबोद मोजां नांदों आरो आङो थांनानै। नोंथांमोनाबो थांबानो जाबाय, माने आंबो थांनानै जोबोद गोजोनदों। नै समायना समायना माने सिनारि बिफाङाबो जोबोद दंसोगारो नालाय, आंबो बेखौनो माने भिडिअ' लाफ्लांबाय थाबाय आरो सिनारि बिफांखौ आं जोबोद मोजां नांखायो। माने नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो। बेयाव माने दंफां मुराखौ कालार फोननानै दोनदों आरो बैथिं साइडथिंजाय बिथिंजाय आरो मानसि सुबि आखिनानै दोनदों आरो बिथिंजाय सिनारि दङ, बिफां दानस्लायनाय आरो बेयाव दंबायो नै जोबोद समायना सिनारि बिबार आरो बेजों दंबायो
नै मानसिफोराबो जोबोद फैदों आरो सिनारि बिफां दङ बिथिंजाय। नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना होदो, लाइक खालामदो आरो शेयार खालामदो आरो भिडिअखौ नायलांबाय थादो। माने बेयाव बिबारखौ खानो थिनाखै आरो ना, माने लिरनानै दोननाय दोङो बे माने कार्टननि बै अननानै खानो नाङा होननानै लिरनानै दोनदों नै लोगोफोर। बिबारखौ माने खानो होआखै बेयाव नै बिबाराबो जा समायनाखा, नायब्लाबो नायग' हायै माने मा बुंनो आरोना। लोगोफोर नोंसोरबो फैयोब्ला फैजायो आरोना। माने 20 राङावनो बिबार नुगोन, माने बिफां सिनारि नुनो मोनगोन नोंथांमोना। माने सिन्था गैया नोंथांमोन, 20 रांजोंनो नायनो हागोन सब गासैखौबो आरो जानाय लोंनायफोरखौथ' बुंनो नाङा आरोना। जा गोसो बायदि जानो हागोन नोंथांमोना लोगोफोर। नोंथांमोनाबो गोख्रैनो फैदो, थाबैनो फैदो। आंबो जोबोद गोजोननाय मोन्दों, नोंथांमोनाबो जोबोद गोजोनगोन आरो नायलांबाय थादो भिडिअखौ। लोगोफोर माने अन्थाइजों जाबनानै दोनदों आरोना बेखौ। जोबोद समायना नायनो अन्थाइफोरखौबो। नोंथांमोनाबो फैनानै जोबोद इन्जय लाफैदो, आंबो इन्जय लाबाय। नै आङो दा सेलफिस लादों, सेलफिसजों नोंसोरनो देखायगासिनो दङ। बिथिंजाय सोरगिदिं नायोब्ला जोबोद समायना नुयो नै अन्थाइआ लोगोफोर। जोबोद समायना स्राय स्राय अन्थाइ जाबनानै दोनदों। मेंनायजोंनो आं बाग्लायजोब्बाय आरोना। माने सोरगिदिं नायोब्लाबो बिफां लाइफां नुयो, बैजोंबो नायोब्लाबो बिबार बारनानै थानाय नुयो आरोना। माने गिदिं गिदिंनो आंना मेंजोबनाय मोनदों आरोना। जोबोर मेंबाय आङो दायो, लोगोफोर होमबाबो फटक लाबाय थादों आङो, माने जायगाया भिडिअ जोबोद खालामबाय थादों। समायना, मेंजोब्बाय बिबारजों आंखौ। बुंफबनाय आरो अन्थाइ माने फार होनानै दोनदों आरो जाबनानै दोनदों अन्थाइखौ। जिं जिङाव जाबनानै दोनदों अन्थाइफ्रा नै लोगोफोर। बिबारानो बिबार लोगोफोर, जोबोद बिबार दङ नायग'नो हायै। माने सान्दुंआबो ओरैबायदि लोगोफोर, माने केमेराखौनो लानो हायाखै आरोना, मबाइल सबाइल गुदुं जाजोबदों। दिनै सान्दुंआ जोबोद गोसा, नायलांबाय थादो लोगोफोरा। नै जोबोद समायना लोगोफोर, फैनो हागोन। नायनायाव 20 थाखा 20 रां लायो आरोना। 20 राङावनो नुनो मोनगोन नै। माने दिनैसो फार्स्ट फैदों आरोना आं, जोबोद समायना दिनैसो नुनो मोनदों। नोंथांमोनहाबो फैनो हागोन मालाबा। नै बिबारफोरा जोबोद समायना। जोबोद मानसि फैदों दिनै, नायलांबाय था लोगोफोरा। लोगोफोर माने आङो जायगाखौ नायै नायै जोबोद मेंनाय मोननायजों माने नैयाव दसे जिरायफैबाय आरो।
उन्दैफोर गेलेग्रायाव माने दसे आङो जिरायफैथ'बाय, बेखौ नायनो हागोन नोंथांमोना। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर, आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। मानो होननानै बुङोब्ला आङो दिनै जोबोद मेंबाय, मेंनायजोंनो भिडिअखौ मोजां खालामनो हाया जालांदों आरोना। भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। थेंक इउ।